Halo लोगोफोर बे भिडियोआ जाहैबाय मागोनि मोनसे भाइराल भिडियो लोगोफोर Bodo borai burai मोनसे भाइराल भिडियो इसोर लोगोफोर मागोआव माने रंजानाय दि अनलाइनाय भिडियो मोनसे लोगोफोर सोर बिदि अनलाइन दाबो लोगोफोर बुरिनानैबो नोंथांमोना कमेन्टआव खोथा हरदो आरो सोर बिदि दाबो अनलायबाय थायो लोगोफोर कमेन्टआव खोथा हरदो आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबाथाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर इदिनो नोंथांमोना आरोबाव गोदान भिडियो नुनो मोनगोन।